बोसोर जोबथेसालियाव थानाय माखासे बारग'गिरि बिथांमोना उदां जादों। औ दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016 आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स एनडिपि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै हेगारनायाव साक्सेसफुल जाबाय। थ' थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो। थ' दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय थारैनो मोजां जाबाय आरो जों सारजोंबो सावरायदों चिफ सारजों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। गोजोनथोंसै।